फाइनालि हाजाखांबाय बेटिया नै नै बुस्रिबाय दं आसोला बाबु रखम नुबाय दासो ओइ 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 दलद थानाय ओइ वा खालांबायसो आसोला ओइ आं हाजालायनोसै एबार गाइसमान आं एसे हासुनि नायलांदो एसे थाइसेल' दलद दोनबा बेखौ खिथिब्रा होनायखौ फायो जुगदों नापिदा मोखां खोन्थेनो लाजियो गाइसमान नुखांबाय इसे गोजानावबा मा नुजालायबाय दं आं उनखिजानायलोब्रा खाथियाव लाफै होनबाय दं खनाय बिदिनो हौवानो थांगोन पुरा नायथ'रिब्रा माबायदि जानांगौ 이게 군타 마피냐 गोदान बोसोरनि हाबा थलायला खानायखौ हाजानो बिराद बायो आं गाइसमोन रायबाय थायो न'आव रायबाय थानायनि थाखाय हाजाबाय एसे लावथे सानो खानायसो दै फिनानै गाइसमोन नै जोंनै माबा तिनताला मबाइल दंखायो खानाय हानायनि पार्टि गाइसमोन दासो गंसे जाहांदो दै फिसिना लाबाय आं एसे गाइसमोन खानाया गोब्राबथार जादों हाग्रा खस्थ' मोनदों मिसिंबालाय दालागि जोबसिगौमोन बरिया साफा जाबाय दे सिंरिब्रिबनो जाबाय नायग्रो माजोन बाबु दे ओइ आं इलागोन नांलागोन आंसो लागोन खानाय खिन्थु बरिया सेरे जाबाय उनखै ओइ राउन्ड खिन्थि जानो खारलै नायनो बादोबा ना गाइसमोन उनखै जाबा खोन्थि गाइसमोन लानोसै बिदिनो जाबाय मडेला बिदिनोखा आं लाजियोना आरो हाखोनो